Hello everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. Baba hoi thanga? Hoi thanga? Hoi rajin khan mo hoi So dini ha dakhali ni vlog an nukhadों जानो हागौ नोंथांमोना अरुप मोनफैनानै दंफैयो ओमफ्राय बिसोरजोंथ' टाइम होनो हायाखै नालाय मैया बिसोरबो दिफुआव बेरायनो थांबाय ओमफ्राय दिनैहाय मा होनो जोंनाव एसे गोजानबो जायो नालाय जोंनाव एबार लाबोथ'वासै नेक्स्ट टाइम लाबोनोसै आबो रायजोनि खामानि दंमोन ना आबोना ओमफ्राय दा जास्टिसजों आंजोंहाय जास्टिस मोनहानावनो माने ओंखाम जाहरनोसै आरो दिनै थांफिनगोन बिसोर जास्टिसआ आंखौ लांफैबाय स्कुटिजों लांफैदों गामियावहाय जोंहाथ' खुनु गारि सारिबो गैया नालाय उपाय गैया लांफैयाबा थांनो हाया आङो चलो वेट गोजान नङा आरो 6 किल'मिटार गामि भितर थांसै जों दा ओमफ्राय मा ओंख्रि जाहोगोन जों मा बायखो जालु नोङो आलासिनो ओमफ्राय र' ओरै फारसेया नाबो अमा बेदरबो ओमफ्राय हांसो लागौमोन बोरमा ये आरो माबाबो दं फारौ बेदर आबौ र' थांना फैनायाव स' दा थांसै फैबाय थादो जोंजों लोगोसे जों दा ओंखाम एक्चुवेलि आं संनांहैखागोनसो थांनानै स' फैबाय थादो बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनै ब्लगा जोबजासे दा नायनोबाव दे सफैबाय जास्टिस मोननाव सफैबाय जास्टिस बैथिखौ लाना फैदो थां ओहो इधर आबैयालाय मैं आ गई जस्टिस के घर अभी रेडी करती हूँ टी शर्ट पहन लिया जस्टिस का टी शर्ट पहन लिया मैंने और अभी क्या बनाना है जस्टिस आबैबो गैया आबैया गिर्जायाव थांदों आरो ओमफ्राय दा बैथिबो फैगासिनो दङ चलो निकालो थाइबें दं बिलाहि आलु गासिबो ओमफ्राय नों बेदरफोरा हरदो आं रेडि खालामसै बेयाव मा दं मुदुफुल दं फ्रिजाव दङ मा अमा ओमफ्राय ना थिके अमाखौ अमाजों संनो आं रेडि खालामसै ओहो चलो नै नायदो आङो दा अमाखौहाय साफा सुनानैहाय बयल खालामबाय रुनो होनसै बेखौहाय ओमफ्राय बिनिफ्राय दा लोगोसे बेयावहाय आङो बे सारायावहाय ना एवनोसै आं ओमफ्राय सामब्रामखौ दालिखौथ' नैबे आबैया संना गालांखादों दालिजों माबा मुदुफुल होदों दा बेखौ संना गालांदों दालिया अलरेडि जाखाबाय बाखि बेफोरखौ आं एसे देनोसै आरो दा बैथि फैगौमायनाय एसे दा हेल्प लानोसै बैथिनिफ्राय सालादफोरखौ बैथिखौ हानो होनसै बाखि आं बेखौ दा खौहाय थाइगिरजोंबो एसे संनोसै बाखि एसे फ्राय खालामसै ओमफ्राय पिसखौ एसे फिसा खालामबावगोन आरो आङो मा खालामदों नोङो फाइनल एकदम आ गई बहना देखो मछली बैथि आङो मोनसे हेल्प खालामदो थाइगिरखौ जिरनो हागोन ना हाया नों मा थाइगिरखौ जिरनो हागोन ना हाया थाइगिरजों माजों संनांगौ थाइगिरखौ मोननै मोनथाम अमा बेदरजों बयल खालामनो नागिरदों मोजां जायो मा होगोन अमा बेदराव मोननै मोनथाम थाइगिरजों बयल खालामगोन ओमफ्राय माखासे फ्राय ओमफ्राय टमेट'जों संसै दा बैथि सफैबाय बैथिखौ आङो थाइगिर दाननो होनसै अमा बेदरखौ आं एसे फिसा खालामनोसै एटलिस्ट नै नाया आंना जाबायानो ओमफ्राय बे बिदैखौ एवला आङो दा ओरैनो होसनसै टमेट'खौ हा दे आं थाइगिरखौ हागोन बेखौ हा बैथि फिसा हाहर ओमफ्राय सामब्राम गोजाफोरखौ हा मिथिबाय ओमफ्राय आं बेखौ फिसा खालामनि अमाखौ पुरा ड्राय फ्राय खालामसै आं बेखौ मोजाङै बयल खालामखाबाय नालाय जालु आं थैनोसै oh god মই कटे मरु देग्रायानो जि मोजां थाइगिर हादों मालाय मिथिंगाया आयौ
याहू कोई मुझे जंगली कहे बेखौ हाला बिराद दुगिथार थाइगिर हानो रोंनायखाय नै टेलेन्ट ना बड'लेण्ड गट टेलेन्टआव कन्टेस्टेन्ट लानो हागोन थाइगिर हानाय बादि नङा सिखाया गिदिर जानांगौ दाबाजों जाथारा नों सिखाबो होनो हाला सिखा गैयालै जोंनाव दुखियासो दुखिया ना मा बुङो बा बिदिसो हायो होनबा नै केपिनि मानसिया आंजों ओंखाम जाहोदों नै आंसो संजोबनाय बेफोर बेदराबो आं हानाय आं नायनाय नै बेखौबो आं देनाय आं देनायसो बियो सेटाराव आं थाइगिर हानो रोङाखै बोलो बोलो थाइगिर हानायखौ बोलो सिखा गैयाहाय जोंनाव नै जाय बिहामजो लांगोन नायखा नै हानो रोङा खय खदासो हायो एफा गोबाव दाबाजों हानो रोङाखै नै फुरा आंनानै अमा ड्राय फ्राया जाबाय आरो थाव ओंखारबाय थिगसे गावनि ओमफ्राय गोजाजासे मोजां एवबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु देनानै होबाय जिरा एसे होबाय मोदोमफ्रु माथो पिकनिकआसो जाजोबबाय मानो इदि नोङो दालु मानो बे थाव गावनि थाव नुवाखै दानि सामब्राम गुफुर होनाया स्राब होदों नामा स्राब ओमफ्राय बिथिंजाय टमेट'जों नाया ना होसनबाय आङो नै बेखौ फुरा जेब जेब खालामसै सिखा गिदिरजोंसो मोननांगौ ना आब' जाया आं बे ओंख्रिफोरखौ बारा गोसोखाङा आरो संनांगौ जायो खिन्थु दिनै संनो लुबैबाय आं फिथाइखौ नुनानै आरोना वेस्ट मालाय मिथिया आं बेयाव अमा बयल खालामसै Wanai, right, right, boil us na. Aku ini mangkuk tu kita libar sibar ni anu so. So libar, mangkuk na libar tapi for iya boil. Ikan nggak boil kalam saya dia unsur ya. Kawan aku dok kadang bodoh hai tu nane. Ikan nggak apa sih. Ini bangga ni nama lah. Bangga ni sekian lain ni boil. Mau mana? Kayak isi gudu batai, kaygir, songkri, lalu ada hansi dia lah. Berani kaygir apa? Kandre kayak apa? Kandre ni kalau kadang. Songkri suruh mana? नायदो आंना अमा बयला अमाजों माबाया गोदौहांबाय थाइगिरजों बयला बानलु देनायफोरखौ दाहाय होनोसै आं गन्थं गोजाजासो जागोन नोंसोर दिनै आंनि संनायखौ गन्थं गोजाजासो जागोन मेरा टोमेटो एंड फिश भी हो गया इधर पोर्क ड्राई फ्राई इधर बॉयल इधर आ जाओ आलासिफोरा नै आन्दायदों आलासिफोरा सफैबाय नेयै दासो फाइनालि आलासिफोरा सफैबाय नै थिं दं मन्दिरा ओइ केन्सेल ब्र मा जाखो क्लाइन मास्टार शेफ मा जाखो बियो मन्दिरा बेबो ब्लग बानायो ना मन्दिरा आं नायबाय थायो जा किउट ब्लग बानायो एथिंजाय दं अरुप एथिं दं फंबाय एथिंबो दं आलासि गुवाहाटीनि जास्टिस बिराद लेट खालामबाय नोंसोर जोंखौ खिन्थु बिराद जोङो नोंसोरखौ खामानि मावनो सानदोंमोन ओंखाम ओंख्रि संनो
Tiger है boil, pork boil किया मैंने. Tiger को साथ boil with tiger. Yes. Tiger से जायखिया tiger को मा होनो बेखौ मिन्थिया. बर'नि tiger. Tiger बे हारसानिबो मिथिगौ. मिन्थियो. Pork boil with tiger. सब रेडी ना Itu pork boil. Nah, fish. Nah, saya gue. ना जाया बाबू नैबे अमा ड्राइ राजा मिर्चानि अमा जानानै आङो बुहुद जाहैगोन राजा मिर्चा बानलुफोरा गोसा जायासै आसलते माने बे जरावनो नोंसिना हागोन नामा राजा मिर्चा बारनानै नाङा जास्ट आंथ' मेजेम जायो आंनाबो जाला नामा फुटेज गैला नामा थांसिगोन आलासिफोरानो जास्टिसनिफ्राय लाइट लांनो नागिरदों जोंनि खेपिन मिथिबाय जास्टिसा ओरैनो लुगैला नै दे एसे नै मास्टारा जोंना लाइथिं दङ ना अनलाइन क्लास फोरोङो बियो दे फोरोंदा अनलाइन अफलाइन आइ फिसा स्टेनाव नांदों बन्दुक गैला गाज्रि जाबाय आयु थांनो ओंखारबाय बिदाय हरनोसै आ जाओ सिन्था जागासिनो दंहाय जास्टिसनोनो मोखाङावनो दखान दङ मिठापान दादा मिठापान बनाई দিব सुन्दुता जादो फाय मिठापान दखान मा नांगौमोन इथिं बैयाव बाजार लांहिन टाउनसो नालाय बे ओमफ्राय जास्टिसमोननि न'आ नैबे एकदम लांहिन टाउनावनो आरो जोबोद मोजां नै सासेया गय जादों बाय बाय उनाव लोगो मोनगोन थाबनो इन्टारभिउ ब्लग नोंना ब्लगा मा नाममोनलाय मन्दिरा बसुमतारी मन्दिराबो ब्लग खालामो फंबाय थांदो दे लोगो मोनगोन दे जोंहा औ बाय बाय थेंक इउ अरुप बाय जल्दी আহিবি যা সেফ জার্নি ভালকে যাবি বাই बाबू बाय जा ओके बाय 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 फाइनालि आलासिफोरा थांबाय ओमफ्राय दा बैथियाबो ओंखाम उखैबाय खोमा दा जोङो ओंखाम एसे जानो लानोसै ओंखाम जानानै आङो हावड़ा थिनालियाव थांनो दं एसे मेडिसिन लायनो दं हमियावहाय बिनानाव फैगासिनो दं गोजोनथि बैथिया गोजोनथि थांनांगोन नालाय बेबो बुस्थु लायनो बैथिखौ गालांथ'नोसै लांहिनसिम माने रुमाव दोनहैफिनसै आरो जास्टिसखौ लानानै ओमफ्राय जास्टिसा दोनहैफिनसिगोन स' आं ब्लगखौ फोलावबाय थाला दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसै ना बैथि बाय बाय बाय